खुलुमबाय लोगोफोर राजु नार्जारी सारा इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारी सारा दिनै एकदमबारे हाग्रामा महिलारी सारखौ गोदान मोनसे पइन्टजों गोदान मोनसे वार्डजों बिथाङा दिनै बुंबाय। एक्चुअली बे बाथ्राया बेसेबां मा जादों आंबोथ' बारा मिथिया आरो माब्ला बबे समाव माबोरै बुंनो हाखो बबे माने माबाखौ नोजोर होनानै नोंथांमोननो खिथानो थांगासिनो दङ। स' नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला लोगोफोर आं होगोरनोसै बिनि उनाव आं रायलायनोसै नायगिरदो। जोंनि इउपिपिएलआव हाबफैबाय दिनैनिफ्राय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जोंनि इउजि ब्रह्म सार दैदेननाय गबिन्द बसुमतारी दैदेननाय जे हानजा इउपिपिएल हानजा बियो जमदुवार समस्थियाव जे देरहाबाय बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय नुबाय रोजा रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों जोंनि हानजानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि बिटिआर सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले दले जोंनाव जगदान जाफैबाय। बिटिएफ हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायलायनो गोनां जेबो गैला। बिथाङा दानि हाग्रामा महिलारी सारखौ होनना बुंदों जाखां बिदिन्था पास्ट टेन्स थांखांबाय जाखांबाय थांखांनाय बुस्थुआ बोरै आरो जाबावनांगौ बे मोनसे बाथ्रा जों बुजिनो हादों आरो बिथाङा बुंदों इउपिपिएल खौहाय बिथाङा जाफु बिदिन्था प्रेजेन्ट टेन्स आरो इयुन बिदिन्था फिउचार टेन्स इयुनावबो थारमाने दा सोलिगासिनो दं माया इउपिपिएलआ दा सोलिगासिनो दङ बिनिफ्राय माने इन फिउचारावबो इउपिपिएलआ थागोन बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों आरोखि सारनि मुलिका मानोना हाग्रामा महिलारियाथ' फार्स्ट नालाय फार्स्ट बिदिन्था नालाय बे जाखां बिदिन्थासो थ' बे थांखांबा फैखांबा बे थांखानाय बुस्थुआ बोरै फैफिनो बे जादों आरो बिना बुंनो थाङोब्ला गोदो आकबरा राजामोन नङा होमबा दा आकबरा गैला जुदि आकबरा दा फैनानै राजा जाफिनबावगोन नामा बे मोनसे जादों आरो गोदो आहमफ्रा आसामखौ सासन खालामदोंमोन आहमफ्रा गोदो आसामखौ सासन खालामबाय दा आहमफ्रा आरो फैबावगोन नामा बे आरो मोनसे इंराजफ्रा गोदो जोंनि भारतखौ सासन खालामदोंमोन दा इंराजफ्रा आरो फिन फैबावनानै सासन खालामफैगोन नामा पइन्टखौ मिथिखादों ना बे आरो पइन्टआ मानोना सिगां जाखांबाय फार्स्ट टेन्ससो होमबा बे आरो फैफिननो रोंला आरो कारन नों दा आहमफ्रा आसामखौ सासन खालामबाबो दा हाला गैला आरो आकबरा जे दा गैखाला फार्स्ट टेन्ससो देट मिन्स हाग्रामायाव फार्स्ट टेन्स अब्ला आकबरा दा बोरै फैनानै बोरै सासन राजा जाफिनबावनो हालाना बे मोनसे बाथ्रा आरो आकबराबो दा राजा जाफैनो हाला बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना बुजिनो हादों ना हायाखै आं मिथिया खिन्थु इउपिपिएलआ जाहैबाय मा जाफु बिदिन्था सोलिगासिनो दं रानिं माने अनगयिं जागासिनो दं आरो इन फिउचारावबो इउपिपिएलआ थागोन आरो इउपिपिएलआ मावगोन मानोना इउपिपिएलआ दिनैसिम अनगयिंआव बिथांमोना जाहैबाय मा प्रतिश्रुति होनानै खामानि मावगासिनो दङ माखासे मिशन भिजन लानानै बिथांमोननि इउपिपिएलनि मिशन आरो भिजनआ रायजो राजाफोरनि थाखायनो रायजो राजाफोरनि जौगानाय रायजो राजाफोरनि सुख दुखुनि नोजोर होनानैनो दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल गभर्नमेन्टआ मिशन भिजनआनो खामानि मावदों बे बाथ्रा पइन्टसफोरखौ बिथाङा बावहाय माने बरनायनानै होदों आरोखि आं प्ले खालामनो हादों। नेक्स्टआव जाहैबाय दा मोनसे जाहैबाय मा एबसुआ गोबां बाथ्रा बुंगासिनो दं एबसुआ जेब्लानाखि इलेक्सन खाथि सफैयो अब्लासो एबसुआ बड'लेण्डनि बाथ्रा बुङो बड'लेण्ड बिनायनि बाथ्रा बुंगोन आन्दलन खालामगोन आखरे आखरे मावफुंजायाबा बड'लेण्ड बिफिनगोन बड'लेण्ड बिनायनि समाव सारफिनगोन बे बाथ्राखौ बुङो बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा नोंथांमोना फेसबुक बयबो बाहायो बयहा फेसबुक एकाउन्ट दं नोंथांमोना बयबो नुखाजोब्बाय नङा होमबा दा बे बाथ्राखौ दाना सोर रिप्लाय होगोन दुलाराय बर' फरायसाफोरासो रिप्लाय होनांसिगोन दिपेन बर' एबसुनि आफादगिरि सारासो रिप्लाय होनांसिगोन थारैनो मा एबसुआ जेब्लानाखि इलेक्सना खाथि फैयो अब्लानो रायजो राजाफोरनि भट मोननो थाखाय रायजो राजाफोरखौ फुस्लायनो थाखाय मा हारियाव नांनाय हारिनि बाथ्रा जाथिनि बाथ्रा जाथिनि थांना थानायनि बाथ्राखौ बुङो नामा बिनि फिननायखौ माब्ला रिप्लाय होगोन बे आरो बाथ्राया ओंखायनो दिनै बड'लेण्डखौ थाबोबाय खुनु बड'लेण्डनि बाथ्रा बुङाखिसै दा नै बिटिसि इलेक्सन फैगासिनो दं 25आव आरो बिनि थाखायनो दिनै एबसुआ बड'लेण्डनि बाथ्राखौ रायखांदों बे बाथ्रा सोलिगासिनो दं दै फेसबुकफ्राव
नोंथांमोना नुगोन नुवाखै मिथिया आरो भिडिअ कमेन्टफ्राव नायबाय नोंथांमोना बे आरो दिनै गोबां मानसिफ्रा एबसुखौ दिनै दुखु मोनदों एबसुआ दिनै राजनितिक जाबाय पलिटिकेलि इनभल्भ जाबाय इउपि माने एबसु माने इउपिपिएल इउपिपिएल माने एबसु बे बाथ्राखौबो बुंबाय मानोना जोंनाव दा मोननैल' राजखान्थि हान्जा दङ नालाय हयथ' बे बाथ्राखौ सोर बुंनो जों मिथिया बबे साख'थानि मानसिफ्रा बुंनो जों बेखौबो जों आसथुनानै बुंनो हाया हयथ' गावनि माने इउपिपिनि मानसिया बुंदों ना सोरबा बेखौबो बुंनो हागौ दा जोङो जाहैबाय मा नोंथांमोनासो जों सानना नायनांसिगोन बाथ्राया बेसेबां सैथो दं आरो सैथो गैया बेसेबां नंगौ आरो बेसेबां नङा बेखिनि आरो बाथ्राया स' आं जे नोंथांमोननो बेखिनि रादाबखौनो होनानै होदों नोंथांमोना जास्ट खालामना नायदो आरो थारैनो एबसुआ माने इलेक्सन फैबाल' भटारनि बाथ्रा रायलायमारो नामा सुथिनि बाथ्रा रायलायमारो नामा बेखौ नोंथांमोना सानदों लोगोसेयैनो राजु कुमार नार्जारी इउपिपिनि जेनेरेल सेक्रेटारि सार बुंनाय बाथ्राया बेसेबां जेनुइन फल्स प्रेजेन्ट फिउचार होननाय बाथ्राया सोरखौ पास होना सोरखौ जाखां बिदिन्था सोर जाफु बिदिन्था आरो सोर इयुन बिदिन्था बेनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना सालाय जायाखैमोन नायबानो जाबाय आरो थेंक इउ